Hello everyone. दा जोङो दुब्लि बारियाव दङ। दुब्लि बारियाव माने माइ गायगासिनो दं। बेनिफ्राय गिबियावनो आंनि एस मसारि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। नायनो हागोन नै एस मसारि चेनेलाव नोंसोर गासैखौबो एरि खेथियाव बरायफानाय जाबाय। दुब्लि बारि नायनो हागोन दुब्लि बारि। बेनिफ्राय जोंनाव सिजेनाव आरोना ओरैबायदि सिजेनाव माने दै जायो। दैनि थाखायनो जों माइखौ मोनबाङा। माइखौ मोनबाङिनि थाखायनो जोङो बेबायदि आगोथिया गायनो गोनां जायो। नायनो हागोन बिथाङा नायगासिनो दं दहायो दै होखांबाय ना इखो? दै होखांजोब्बाय। बेबायदि दैखौ लाबोनो थाखाय दंग' नाला रखम जावना लाबोनो गोनां जायो। बेबायदि आरोना नालाया नायनो हागोन बेबायदि नाला। बेबायदि लाबोनो गोनां जायो। ओमफ्राय दैखौ मादो बोखांदो होनोब्लाथाय जोङो मिसिनजों बोखांनानै होगासिनो दङ। बेहाय गासै एरियाखौ लानानै बिसिम एरियासिम माने 2 बिगा दंमोन। खियाबो ससे थाबाय गायजोबनो हादिया बेबायदि आरोना। ओमफ्राय दुब्लिखौ नायनो हागोन नै माइ हाखांजोबनाय बेयो दुब्लिया माइ हाखांजोबनाय। खियाबो एरि गायगासिनो दं। ओइबो आलि होगासिनो दं ओइनो दै थांनायखौ बेबो। ओमफ्राय बैफोरखियाथ' थांबाथाय नायोबाथाय बिराद एरिया आरोना। बेनिफ्राय आदसा आदायाबो दंखासो दं। बेबो बाङाय मोजाङैनो मिथिगौ एरिनि बागै। एरि गायोबा ओरैनो जोंहा बेसेबांसो खरस थाङो? खरसा बेफोरबायदिनो आरो निजि जुदि फारसेनिफ्राय खोथिया फुनायनिफ्राय लानानै हालेवनिफ्राय लानानै माने गायनायनिफ्राय लानानै बारा थांबा खरसाया माने 7-8 हाजारावनो जाजोबो आरो बिगायाव थावनिफ्राय लाजोबनानै फारसेनिफ्राय। जोंथ' आरो दैखौथ' आरो माबानिफ्रायसो बोखांनो गोनां जायो नालाय। इनिफ्राय फख्रि बा जिखुनु बरिं खालामनानै बेफोरबायदि जायो आरो बुस्थुआ। बेबायदि ओमफ्राय आदायाबो ओरैनो जोङो बिगायाव थाङो बेसेसो ओरैनो माइ मोनो जेनेबा मोजाङै जोङो माबा बानायोबा? बेफोरबायदि जादों आरो जेनेबा जोङो दा जोंनि खेथि मावफुनाय आगोलो जोङो 10 बिगा 12 बिगा गाहाम खेथि खालामोमोन। बेफोरबायदिनो 30नि सायाव मोनोमोन आरो। माने रानबाथाय एसे अजना खमायलाङो। गोथां गोब्राम सुनाय जायो। अनुमान मानसिफोराथ' प्रडाक्सन अफ दा मा होनो बेखौ मा होनोलै अनुमान हमा होमबा? आयदा हिसाबै बिगायाव 30नि सा थांदो बा 32 मन 33 मन बा 35 मन बेफोरबायदि हमनानै ओरै मोनसे माबा गैया होमबा? बेफोरबायदि हमो आरो माने। ओरैनोथ' 30 जाखायो बिगायाव। जोंनाव माने ओरैनो बेबायदि 30 जाखायो। ओमफ्राय जोंनाव ओरैनो आरो जेसेबां खस्थ' खालामो खुला फोथार थायो माने जोङो जेबो आबाद मावनाय जाया। ओंखायनो जोङो माने दैनि थाखायनो जेबो मावनाय जाया। गुरा फसल जेरै फान्थाव बेलेगाव बायदिसिना माबा गायोना बेबायदिखौ गाया जोङो नै नायनो हागोन दुब्लिखौ लांदां जाना दं। खिन्थु जोङो एरियाखौ नायनो हागोन। बेनिफ्राय जोङो दा नै बेबायदि माइनि जोङो लाहार फाहार लादों आरोना। बेबायदि माइखौ नायनो हागोन नै बेबायदि गरसे गरनै मोनो बेखौनो सानदो आरो माने। जोंनि सिजोनावथ' आरो जोङो माने लटारि रखमसो जायोना माइ गायनाया। लटारि मालाबा मसनाव माने लाब जायो लस जायो बेफोरबायदि आरो माने सोलाय सोल' बेबायदि जायो। बेनिफ्राय दैनिबो जोंनाव बिराद माने बेलेगाव दैनिबो बिराद आंखालबो जायो। मालाबा आरो दै फैयोबाथाय फैबाय ना बेबायदि जायो। ओंखायनो दा जोङो बे सिजोनाव आरो जोंनिया आरो दैनिबो खुनु माबा गैला। गोसो मथै जोङो माबानिफ्राय होबाय थानो हासिगोन ना बेबायदि नै नायनो हागोन बेसे गेसें गायदो बेसे गुबुं गायदो। माने दोंफा-दोंफाल' होननाय जादों अबावबा दोंनै अबावबा दोंसे ओरैहाय। बेनिफ्राय सासे गायबाय ओइनो बेहाय बिखियाबो सासे दङ। बिथाङाबो एकदमबारे फुरा मुखुब जाना दङ। लागायगासिनो इनोखिया लागायगासिनो खियाबो बिराद जोथोन लानो गोनां जायो आरोना बेबायदि गायोबाथाय।
दैनिबो जोथोन लानो गोनां जायो नै बेबायदि गायगासिनो दं गायनाय माने गायखांबाय बेयो ओरैनो खैदिनसो जाखो बेयो जाबाय सप्ता मोनसेनि सायाव थांबायना जाबाय सप्ता मोनसेनि सायाव थांबाय नै बेबायदि बिराद जोथोन लानो गोनां जायो खिया बिथाङा नै हाग्रा गारगासिनो दं बिथाङाबो 2 बिगानि सायाव गायदोंना 2 बिगानि सायाव जागोन आरो बे मेला फोथार दंना ओं बेबायदि बेनिफ्राय नै आदाया बिराद नलेज दंसिनो आरोना बेबायदिनि थाखाय आगोलाव जोंबो गायखांबाय बेफोरबायदिनो एबार बोसोरावसो जों गायो आदाया बिराद नलेज दं एबार थाथोंसै होननानै रां रुफानिबो मोनसे रां रुफानिबो खोथा थायोना बेनि थाखायनो आरो बेबायदिनो आरोना नायलांनो हागोन दुब्लि बारिनि नुथायखौ नायनो हागोन जोंनिया नै बेबायदि बिराद गुवार जानानै दङ गुवार किल'मिटार बेबायदि माने सोरगिदिं दा माइ हाखांजोबनानै बेबायदि जाजोबनानै दं माबायदि माइ गायनानै बरिया मोसौ उतपात माने ओरैबायदि जोंनाव खुला फोथार नालाय ओमफ्राय मोसौनिबो एसे उतपात जायो मोसौखौ माने ओरैबायदि किसुमान माबा होआना दुरुं खानानै दोना बिनि थाखायनो माने हगारजोबना दोनो नालाय खुला भाबै हगारना दोनो नालाय ओमफ्राय मोसौफोरा हाबग्लुं हुग्लुं बानायबाय थायो गायबाबो माने मानसि सासेया माने एक्टिभ थाखाथारनांगौ आरो बेहाय नै बिथांनियाबो साबसिन जादों आरो ना गायनाया नायनो हागोन बिथांनि इनिफ्राय बैखिया गायनाया बिथांनि बेबायदि एसे गायनायफोरखौ नायना ला सोरबाफोर गायफेराखैबा बेबायदि एसे गेसें गायनांगौ जायो नै अबावबा दोंसे अबावबा दोंनै बेबायदि गायदो आरोना बेबायदि आरोना बेनिफ्राय बेबायदिनो आरोना ओमफ्राय आरो मा होबावनो आरो नोंसोरनो बेबायदिनो